It is not true. It is baseless one. I have been protesting these things. This is not true at all. And Mr. Mohanto, he has sent his words now. He himself has said that Roe has dissociated from APSU now. He said, and Roe did not associate us earlier also. We protested in yesterday's talk. He could not produce any document also. He charged that it is Roe spent 3 crores of rupees in APSU movement or like that. No, unfortunately, these money that is spent or these things are not documented. So you obviously will not have receipts or thing. But no. How it can be proved? This is not true at all. This is not true. सोमावसारनाया जागासिनो दङ हरखाब बिथाङा लोमजाबाय बेमाराव गोग्लैबाय बिथांखौ हस्पिटालाव लांबाय हस्पिटालाव लांनायाव रिपर्ट मोनबाय डक्टरा खौरां होबाय जे बिथांनियाव ब्लाड केन्सार जाबाय आरो ब्लाड केन्सार जानायखाय मुम्बाइनि टाटा मेमोरियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव बिथांखौ बेमार फाहामनो थिसननो गोनां जाबाय बे इन्स्टिट्यूटआव बे हस्पिटालाव केम' इन्जेक्सन होबाय केम' इन्जेक्सन होनानै बिथांनि खानाया गुबाय लान्था जाबाय बेनिखायनो बिथांखौ जों दिनै सावगारियाव फट'आव जोङो थफि हमनाय सावगारि नुयो बेमारि देहाखौ लानानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा खेबब्रै नङा खेबबा बिथाङा सावरायलांदों भारत सरकार आसाम सरकारजों 5थि खेब सावरायखांनायनि उनावबो बिथांनि बेमारा फिन आरोबाव गाज्रि जानो हमबाय बेनिखायनो फिन बिथांखौ मुम्बाइनि टाटा मेमोरियेल केन्सार इन्स्टिट्यूटआव थिसनफिननाय जाबाय बिथाङा थैसिगोनखौ मिथिखाबाय सोमावसारग्रा लोगोफ्रा मिथिखाबाय डक्टराबो बुंबाय जे बिथाङा थानाय नंलाखौ मिथिखानानै गावनि सोमावसारग्रा लोगो गारलाबाथा बसुमतारिया बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै दं बड'फाया खाथियाव जिरायफानानै वाकमेन लानानै सोंदोंनो आदा नोंनि जोबथा लुबैनाया मा नोंनि लास्ट उइसआ मा गाबै गाबै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै बुंलांदोंनो आंनि जोबथा लुबैनाय आंनि लास्ट उइस बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन आरो बर'आ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनजाथारनांगोन बेनो आंनि लास्ट उइस बेनो आंनि जोबथा लुबैनाय जों बयबो बर' फिसाफोरखौ सोगाबनानै 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'आव बिथाङा रुंसारि जालांबाय दिनै प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै बुंलांनाय बाथ्राखौ सिगाङाव दोननानैसो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ थिनलांनाय बाथ्राखौ सिगाङाव दोननानैसो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ गोदान जेबो खामानि मावाखै गोदान जेबो हाबाफारि लायाखै बिथाङा बुंलांनाय बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनायखौ लाबोथारनांगोन आरो बर'आ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनजाथारनांगोन बेनो आंनि लास्ट उइस जोबथा लुबैनाय बे बाथ्राखौ सिगाङाव दोननानैसो जों खामानि मावदों मानोना